हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेल ASSAM GK Pt-iआव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं माखासे कुइसनफोर लानानै फैलायबाय। बेनिखायनो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। फै जों सोंनायाव थांनि थोंजोङै। बर'नि गिबिसिन खन्थाइ बिजाबनि मुङा मा? माने बर' थुनलाइनि बयनिख्रुइबो गिबिसिन खन्थाइ बिजाब होननानै बुङोब्ला जों माखौ मिथिनाय जायो? What is the first poetry collection book of the Bodos? इंलिशनि बायदिब्ला अपसनफोराव दङ खन्थाइ मेथाइ आरो अपसन नैथि ख'आव दङ बाथौ नाम बैसागुनि गिदु आरो अपसन ग'आव दङ बर'नि गुदि सिबसा आरो आर'ज आरो अपसन ग'आव दङ मोनसेबो नङा, थारमाने गोजौनि मोनसेबो नङा। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन ए एबा खन्थाइ मेथाइ। खन्थाइ मेथाइयानो बर'नि बयनिख्रुइबो गिबिसिन खन्थाइ बिजाब। बे खन्थाइ बिजाबा ओंखारदोंमोन 1923 मायथाइयाव आरो बेखौ सुजुदोंमोन रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्म। जों बयबो गोसोआवला बेबायदि गोबां कुइसनफोर जानो हानाय। जेनेबा खन्थाइ मेथाइ बिजाबा माब्ला ओंखारदोंमोन बिदि होननानै बुङोब्ला 1923 आरो बेखौ सोर सुजुदोंमोन होननानै बुङोब्ला रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्म। बेयाव खन्थाइबो दं आरो माखासे मेथाइफोरबो दङ। नेक्स्टआव थांनि 2 नम्बर सोंनायाव दङ बर'नि गिबिसिन लाइसिया मा? Which is the Bodos first magazine? बर'नि बयनिख्रुइबो गिबिसिन लाइसि होननानै बुङोब्ला माखौ बुजिनाय जायो जों मिन्थिखायो बयबो। अपसनाव दङ अलंबार, हाथरखि हाला, जेन्थ'खा आरो बिबार। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन बिबार। बिबारानो बयनिख्रुइबो गिबिसिन बर'नि लाइसि बिबार। बियो ओंखारदोंमोन, बे लाइसिया ओंखारदोंमोन 1924 मायथाइयाव आरो बेखौ सुजुदोंमोन होननानै बुङोब्ला सतिश चन्द्र बसुमतारी। सतिश चन्द्र बसुमतारीया बे लाइसिखौ सुजुनाय जादोंमोन, बिबार लाइसिखौ जों बयबो गोसोआवला। आरो जेन्थ'खा, हाथरखि हाला, अलंबार होननानै बुङोब्ला बेफोर गासैबो उनाव ओंखारदों। जेन्थ'खाया ओंखारदों 1925-26 मायथाइयाव आरो अलंबारा ओंखारदों 1938 मायथाइयाव आरो हाथरखि हालाया ओंखारदों 1940 मायथाइयाव। जों बयबो गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि जोङो 3 नम्बर सोंनायाव दङ बर'नि गिबिसिन सल'माया मा? Which is the first novel of the Bodos? बर'नि बयनिख्रुइबो गिबिसिन सल'मा बिजाब होननानै बुङोब्ला जों माखौ मिथिनाय जायो? Which is the first novel of the Bodos? अपसनाव दङ खारलुं, जुजाइनि अर, दायनि, मिमांनि सिमां। बयबो मिथिखायो बेनि गुबै एन्सारा जाहैगोन जुजाइनि अर। अपसन नैथि ख जुजाइनि अर। जुजाइनि अरा जाहैबाय बर'नि बयनिख्रुइबो गिबिसिन सल'मा बिजाब आरो बेखौ सुजुदोंमोन चित्तरन्जन मुसाहारिया। बिनि लिरगिरिया जादोंमोन चित्तरन्जन मुसाहारि आरो बियो ओंखारदोंमोन 1962 मायथाइयाव। बेसेबांबा गोबावनि उनावसो बर' थुनलाइ जोनोम जानायनि बेसेबांबा गोबावनि उनावसो हयथ' बर'नि सल'माया जोनोम जादोंमोन। बेयो ओंखारदोंमोन 1962 मायथाइयाव एबा गोदान मुगायावसो। 51 मायथाइसिम जोङो गोजाम मुगा, बर' थुनलाइनि गोजाम मुगा आरो 52 मायथाइनिफ्राय गोदान मुगा हमनानै लानाय जायो। गतिके जुजाइनि अर एबा सल'माया बर'नि सल'माया गोदान मुगायावसो जोनोम जादोंमोन। नेक्स्टआव थांनि जोङो 4 नम्बर सोंनायाव दङ बर'नि गिबिसिन सुंद' सल'आ मा? Which is the first short story of the Bodos? बे जाहैबाय अपसनाव दङ आबारि, फाग्लि, हाग्रा गुदुनि मै, बबि। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन ए आबारि। जों बयबो गोसोआवला आबारिया जाहैबाय बर'नि बयनिख्रुइबो गिबिसिन सुंद' सल'। जों बयबो गोसोआवला आबारिया बर'नि बयनिख्रुइबो गिबिसिन सुंद' सल'। बे बिजाबा बे सुंद' सल'आ ओंखारदोंमोन हाथरखि हाला लाइसियाव। जों बयबो गोसोआवला हाथरखि हाला लाइसियावनो बर'नि बयनिख्रुइबो गिबिसिन सुंद' सल' आबारिया ओंखारदोंमोन। बर'नि गोबां थुनलाइगिरिफोरा एबा बिजिरगिरिफोरा बे आबारिखौनो बयनिख्रुइबो बर'नि गिबिसिन सुंद' सल' होननानै हमनानै लानाय जादों। बेखौ सुजुदोंमोन इसान मुसाहारि। नेक्स्टआव थांनि 5 नम्बर सोंनायाव दङ बर'नि गिबिसिन थुनफावथिनाया मा? थुनफावथिना होननानै बुङोब्ला माखौ बुजिनाय जायो एबा बर'नि ड्रामा होननानै बुङोब्ला माखौ जों गिबियै बुजिनाय जायो? What is the first drama of the Bodos?
बर'नि बयनिख्रुइबो गिबिसिन ड्रामाया मा? अप्सनाव दङ हरबादि खोमसि, दोरसोन जोहोलाव, हाम्फे फाल्ला आरो काछारनि माइबं। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन हाम्फे फाल्ला एबा अप्सन ग। अप्सन गआ जाहैबाय हाम्फे फाल्लाया जाहैबाय बर'नि बयनिख्रुइबो गिबिसिन ड्रामा होननानै हमनानै लानाय जादों। बेखौ सुजुदोंमोन मनिराम इस्लारिया। बेखौ हयथ' गोबाङा गनायनानै लायाखै, नाथाय कमल कुमार ब्रह्म आरो मधुराम बर' मोननि बायदिब्ला हाम्फे फाल्लायानो बयनिख्रुइबो गिबिसिन ड्रामा एबा थुनफावथाय। जों बयबो गोसोआव ला, कमल कुमार ब्रह्म आरो मधुराम बर' बिथांमोननि बायदिब्ला हाम्फे फाल्लायानो बयनिख्रुइबो गिबिसिन ड्रामा। नेक्स्टआव थांनि 2 नम्बर सोंनायाव दङ बर' थुनलाइयाव गाहायनि बबे मोनसे समखोन्दोखौ बिबार मुगा महरै हमना लानाय जायो? जोंनि बर' थुनलाइयाव जोङो माखासे गुबुन गुबुन थुनलाइनि माखासे बाहागोफोरखौ गुबुन गुबुन समखोन्दो हमनानै थि खालामनाय जादों, जेरै बिबार मुगा, अलंबार मुगा, गोजाम मुगा, गोदान मुगा बेबायदि हमनानै लानाय जादों। थिग बेबायदिनो फलोइं हुइच पेरियड इज नन एज पेरियड अफ बिबार इन बर' लिटारेचार, बर' थुनलाइयाव बिबार मुगा होननानै बबे खोन्दोखौ हमनानै लानाय जादों? गाहायाव माखासे अप्सनफोर होनाय दङ। अप्सनाव दङ 1920 मायथाइनिफ्राय 1925, 1920 मायथाइनिफ्राय 1930, 1920 मायथाइनिफ्राय 1935, 1920 मायथाइनिफ्राय 1940 मायथाइसिम। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्सन घ, 1920 मायथाइनिफ्राय 1940 मायथाइखौ बिबार मुगा होननानै हमनानै लानाय जादों। बिबार मुगा, अलंबार मुगा, गोदान गोजाम बेबायदि हमनानै लानाय जायो। गतिके बिबार मुगा हिसाबै 1920 मायथाइनिफ्राय 1940 मायथाइखौ बिबार मुगा होननानै हमनानै लानाय जादों बर' थुनलाइयाव। जों बयबो गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि जोङो 7 नम्बर सोंनायाव दङ बर'आव सोर खन्थाइगिरिखौ इंराजि खन्थाइगिरि जन किट्सजों रुजुनाय जायो? हु इज नन एज इंलिश पोएट जन किट्स इन बर' लिटारेचार? बर' थुनलाइयाव सोरखौ जन किट्सजों रुजुनाय जादों एबा जन किट्स होननानै सोरखौ मिथिनाय जायो बर' थुनलाइयाव? बे जाहैबाय ईसान मुसाहारि, रुपनाथ ब्रह्म, सतीश चन्द्र बसुमतारी, दारेन्द्रनाथ ब्रह्म। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन ईसान मुसाहारि। रमान्टिक खन्थाइगिरि होननानै बुङोब्ला जों ईसान मुसाहारिखौ मिथिनाय जायो। आरो इंराजि खन्थाइगिरि जन किट्सआबो सासे रमान्टिक खन्थाइगिरि। लोगोसे मा होनदों, जन किट्सआबो 25 बोसोर बैसोआव थैदों आरो ईसान मुसाहारियाबो 25 बोसोर बैसोआव थैदों। बेनिखायनो बिथां सानैखौ रुजुलायनाय जादों, एबा गिबियाव बेखौ मनरन्जन लाहारी बिथाङा जन किट्सजों रुजुनाय जादों ईसान मुसाहारिखौ। मानोना जन किट्सजों ईसान मुसाहारिजों माखासे गोरोबनायफ्रा दङ। जन किट्सआ जेरैबायदि रमान्टिक खन्थाइगिरि, सासे राफोद रमान्टिक खन्थाइगिरि, थिग बेबायदिनो जोंनि बर'आवबो ईसान मुसाहारिया सासे राफोद रमान्टिक खन्थाइगिरि। बिथां सानैमोनहाबो 25 बोसोर बैसोआवनो अबथिरायै जिउ गोमानो गोनां जादोंमोन। बेनिखायनो जन किट्सजों रुजुनाय जादों। 8 नम्बराव थांनि बर' थुनलाइयाव सोर गिबिसिन साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादोंमोन? जों बयबो मिथिगौ। हु इज द फर्स्ट साहित्य एकाडेमि अवार्डी इन बर' लिटारेचार? बर' थुनलाइयाव सोर बयनिख्रुइबो गिबिसिन साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादोंमोन? अप्सनफोराव दङ मनरन्जन लाहारी, मंगल सिं हाज'वारी, प्रेमानन्द मुसाहारि, जनिल कुमार ब्रह्म। बिथांमोना गासिबो हयथ' साहित्य एकाडेमि बान्था मोनदोंमोन अप्सनाव होनायफोरा, नाथाय गिबिसिन बर'नि बयनिख्रुइबो गिबिसिन साहित्य एकाडेमि बान्था मोनदों होननानै बुङोब्ला अप्सन नैथि ख, मंगल सिं हाज'वारी एबा डक्टर मंगल सिं हाज'वारीया बर'नि बयनिख्रुइबो गिबिसिन साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि। बिथाङा 2005 मायथाइयाव साहित्य एकाडेमि बान्था मोनदोंमोन। आरो बे बिजाबा जाहैबाय मा बिजाबनि थाखाय साहित्य एकाडेमि बान्था मोनदोंमोन होननानै बुङोब्ला जिउनि मोगथां बेसेमबे आरो आरज। डक्टर मंगल सिं हाज'वारीनि बियो मोनसे खन्थाइ बिजाब। जों गोसोआव लादो, जिउनि मोगथां बेसेमबे आरो आरज बे खन्थाइ बिजाबनि थाखाय डक्टर मंगल सिं हाज'वारीया बर'नि गिबिसिन 2005 मायथाइयाव साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हादोंमोन। साहित्य एकाडेमि बान्थाया जाबाय भारत सरकारनिफ्राय होनाय थुनलाइनि बिथिङाव बयनिख्रुइबो देरसिन बान्था। माने जाय बिथाङा थुनलाइयाव जर'खा बिहोमा होनो हायो एबा जर'खा बिहोमा होयो, बे थुनलाइयावनो बे बिथांनोनो बे
साहित्य एकाडेमि बान्थाखौ भारत सरकारा बोसोरफ्रोमबो होनाय जायो। नेक्स्ट 2 नम्बर सोंनायाव दङ बर' रायथाइ थुनलाइया बबे लाइसिनिफ्राय जागायदोंमोन? फ्रम हुइच मेगाजिन दा बर' प्रोज इज स्टार्टेड? अपसनाव दङ बिबार, जेन्थ'खा, अलंबार, हाथरखि हाला। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन गिबि क एबा बिबार लाइसिनिफ्रायनो बर'नि रायथाइ थुनलाइयाबो जागायदोंमोन। बिबार लाइसियाव माखासे असमिया आरो बर' रावजों रायथाइफोर लिरनाय जादोंमोन। नाथाय असमिया रावजों जाय बिथांमोना रायथाइ लिरदोंमोन बे रायथाइफोरखौ बर'नि रायथाइ हिसाबै, बर' थुनलाइनि रायथाइ हिसाबै हमनानै लानाय जायाखै। नाथाय बर' रावजोंबो माखासे रायथाइफोर लिरदोंमोन। बै रायथाइफोरखौसो बर'नि रायथाइ हिसाबै हमनानै लानाय जादों। जेरै बर' रावजों लिरदोंमोन मनिराम मेस्लारिनि मा जालांखो, श्रीमती रंदानि फाग्लि एबा सतिश चन्द्र बसुमतारिनि बाथ्रानि सेरै सल', गोमोहोनाय न'नि बाथ्रा। बेफोरनो जाहैबाय बिबार लाइसियाव ओंखारनाय माखासे रायथाइफोर। बेनिखायनो बिबार लाइसिनिफ्रायनो बर' रायथाइयाबो जागायदों होननानै जोङो हमनानै लानो हायो। नेक्स्टआव थांनि 10 नम्बर सोंनायाव दङ बर' रावाव सोर गिबिसिन पद्मश्री बान्था मोननो हादोंमोन? बर'नि गेजेराव सोर गिबिसिन पद्मश्री बान्था मोननो हादोंमोन? हु वाज द फार्स्ट पद्मश्री एवार्ड विनार इन बर'? अपसनफोराव दङ डक्टर कामेस्वर ब्रह्म, मदाराम ब्रह्म, रुपनाथ ब्रह्म, शोभा ब्रह्म। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन नैथि क मदाराम ब्रह्मआनो बर'नि गेजेराव बयनिख्रुइबो गिबिसिन पद्मश्री बान्था मोननो हादोंमोन। बिथाङा पद्मश्री बान्था मोननो हादोंमोन 1988 मायथाइयावनो पद्मश्री बान्थाखौ मोननो हादोंमोन। बर' थुनलाइयाव जर'खा बिहोमा होनायनि थाखाय मदाराम ब्रह्मनो बयनिख्रुइबो गिबिसिन पद्मश्री बान्थाखौ भारत सरकारनिफ्राय होनाय जादोंमोन। जोंनि बर'नि गेजेराव पद्मश्री बान्था मोननो हानाय होननानै बुङोब्ला दासिमाव सानैल'नो। गिबियाव मोनदोंमोन मदाराम ब्रह्म आरो नैथियाव मोनदोंमोन डक्टर कामेस्वर ब्रह्म। बे बिथां सानैयाल'नो आथिखालाव दासिमाव बर'नि गेजेराव पद्मश्री बान्था मोननो हादोंमोन। पद्मश्री बान्थाया जाहैबाय भारतनि बयनिख्रुइबो देरसिन ब्रैथि बान्था। बे पद्मश्री बान्थाखौ हयथ' भारत सरकारा बोसोरफ्रोमबो होनाय जायो। आथिखालाव बे बान्थाजों लोगोसे मोनसे लटासनि मेडेल थायो, लटास गल्ड मेडेल थायो आरो मोनसेया जाहैबाय प्राइज मानि थायो। बेयाव 10 लाखै आथिखालाव 10 लाख राङारि अनसुंथाइ एबा बान्था होनाय जायो। जों गोसोआव लादो बेनो जोंनि दिनैनि बयनिख्रुइबो जोबथा कुइसनमोन। गतिके नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो माबाफोर सोंनांगौ एबा साजेसन दङब्ला जाहाथे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै फोरमायहरो। आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेबायदि भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' गोजोननाय थाबाय।